ओमफ्राय दाबो दङ मेरला दंबावोसो बिथिंजाय नायलांबाय थादो दे माने आं बेवहाय फैनायनिफ्राय खालामखायाखै नालाय बेखायनो बिराद लेथ्रा जानानै दंमोन आरो गामसाजोंसो खोबना दोनबाय आं बेखौहाय हासबेन्डनि गस्ला लंपेन्ट दं बेहाय ओमफ्राय आंनिबो दङ एसे ओइनो जोगोनारा बायनानै लाबोदों जोंहा हासबेन्डआ दा दैज्लाङावहाय जानो होननानै होदों दा बेखौ जोंना लाव होनो लाव जोगोनारखौ लाव होनो जोंना नोगोर मेंनाय मासुनायाथ' जेबो खामानिया जाखानाय नङामोन ओमफ्राय थुलाया हाबजोबगौमोन आरो गन्थंआवहाय गगा मोनसोयोमोन मा खालामनो एसे दंबावो दे फिनिश जाबाय ओमफ्राय दंबावोसो आरो खामानि Bima sama kamu temenang? Hah? Pepa? Ma Pepa kamu kelihatan ini?